Arifur Deborma সময় উপযোগী ডিসিশন না থাকিয়া অসুস্থ বিমানও বড় এক্সিকিউটিভ দায়িত্ব পৌঁছিল বড় কোনো বনি প্লেনিং কিন্তু কাম হইল তারপর ইন্সপেক্টরতে আন্দোলনের ডিউটি খাই হব একটা ডিজিজ প্রবলেম বড় কিন্তু তিনি আর তারা কমলিং ডিভিশনাল हामबाय मीडिया फ्रेंड्स रखनो जों दिनै बबाग्रा प्रदीप किशोर मानिकनि नाहार मुंनो फैगै हानसानि कनसेप्टनो नारागै जों दिनै कमुनिटी डिविजनल कमिटी खाजाखा 35 जन मेम्बार्स नो तैयै या कमिटीनि प्रेसिडेंट उनखा बरम गोनां जदुदेव बर्मा बिनि नेतृत्वे 35 जन मेम्बार्स दङ बरब कमुनिटी डिविजनल कमिटी व चिनी तिप्रासा एमप्लॉय एसोसिएशन नि डिविजनल कमिटी हिसाबै बरबर सामुंतांनाय दाबुकनि जे तिप्रा मथानि एडिसि प्रशासन आ प्रशासन बाहायके बरक सामुंग सुबायमान बरक आसाम तांलायनाय बुस्कांनि सालनर नि मथा खामानि यागुलस बुइला स्टेप तामनाय बुइला सेल तो जों आगे चिनी गोबां टुक्रा टुक्रा दंमोन चिकन चिकन कैसे बदल दंमोन जों आबो थानसां लायखा थानसां माने करे जों चिनी हानबो थानसाङै ता गाहाम जों पोजिशन दङ ओंखाय जों आबो हायकेनो चिनी थानाय 7 तारिखआव कुमलुं टाउन कमिटी खाजाका गाबोननि सिगां यां कान्चनपुर जों डिविजनल कमिटी खायखाबुजा प्रेसार खलबो खायखाबुजा दाबो जों तरक तरक बसगां साला जों तेबो डिविजनल कमिटी खावायने जाते तिप्रा मथानि नेतृत्वे तांते एडिसि प्रशासन आ प्रशासन जों हायके जुबासु खायै जे प्रशासन तेबो गाहाम खायमान आबनो चिनि नायमु जे बुगाग्रानि जे थानसा कनसेप्ट थानसानि बिसंति बिनि नाहारमुं आ नाहारमुंनो जोंबो सुबानानि बगैनो जों चिनि तिप्रासा एमप्लॉय एसोसिएशन जों एकदम रेडी काबुक तिप्रासा एमप्लॉय एसोसिएशन नि नाहारमुं तामो हायकेबा नरकनि डिविजनल कमिटी खाव टाउन कमिटी खावै दंमानि चिनी तिप्रासा एमप्लॉय एसोसिएशन नि नाहारमुं के बबाग्रानि जे थानसा कनसेप्ट नि बिसंति ब जे कायसा डिमांड पि ग्रेटर तिप्रालेन अवसरा चिनी नेक्स्ट जेनेरेशन नि कुनु थांनानै ते लामा करे बनि बागै बिनि ओ जे डिमांड न जोंबो एज ए कर्मचारी बदल हिसाबै जों बनो खाबाय खुबाय साबल खायो जों आबनो नाहारैनो जों सारा तिप्रा गोनांगै जों दाबो कमिटी खानानै बागै जों अंखलायजा खालायबो दङ जों बसगां सालाव बाहायगिनो जों जत कमिटी खामानि परो जों आरो खुमननो कायसा जों केडारिं फायनाय जत चिनि तिप्रासा कर्मचारी रमति जों आ कर्मचारी बदल खातानि सुदे एडिसि नि कर्मचारीनो तै सिमिया जों स्टेट गभर्नमेन्ट निबो तंनाय तंगै तंगो बा सेंट्रल गभर्नमेन्ट निबो तंनाय बा गभर्नमेन्ट अंडरटेकिंग कर्मचारी रबो आरो तंगै